आफाद सनितपुर जिल्ला कमिटिनि जथुम्मा बोसोरसालिया जथुम्मा बिनिनो गेवलां मेलाव बाहागो लानानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेवहाय रोजा रोजा रायजो राजाफ्रा बाहागो लादों। दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोमनिफ्रायनो हारिनि गोबां बिथिंफोरखौ लानानै खामानि मावबोदों, सोमावसारबोदों, जांख्रिखांबोदों आरो दिनैसिम बर' माहारिनि गोबां जेंनायानो सुस्रांजाबाय। दा बे गोलाव समनि बर' माहारिखौ दानायनि जि मोनसे जांख्रिखांनाय, जि मोनसे रिभलिउसन, बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादा मैखोम जायगा आवग्रिनानै दङ। दा दिनै बिश्वनाथ जिल्ला एबसु बिथांमोना मोनसे समाव सनितपुर बिश्वनाथ जयै दङमोन, दा बिश्वनाथ जिल्ला जाबाय। दा बिश्वनाथनि सिङाव जिखिनि हा हुनि जेंना फ्राय बेयो जोबनायनि फारसे फैबाय। स्कुलनि जेंना, गुबुन गुबुन जेंना दङ, बेखौ लानानै बिथांमोना खामानि मावगासिनो दङ आरो जेसेबां बर' फिसाफोर बेवहाय रायजो जानानै दङ बिथांमोननि गोजोन खौसेथि आरो जौगानायनि थाखायबो खामानि मावगासिनो दङ। आङो अबंलावरिनि खाथियाव आर'ज गाबो बिथांमोननि गासैबो दैदेनगिरि आरो आफादा अराय सम गोख्रों जानानै थाथों आरो हारिनि जेंनाफोरखौ आरोबाव सुस्रांबावनो हाथों, आं बेखौनो हास्थायो। मिशन 50 बेखौ 100 खालामनायनि खोथा बुंदों, बे माब्लानिफ्राय? मिशन सुपार 50 जोबोद पपुलार जादों, बयबो बेखौ हास्थायदों। दा नंखायनो जिहेतु जोंनि बर' फिसाफ्रा, बर' सुबुं अनजिमाया बिटिआर नि सिङावल' गैया, बाहेरावबो दङ। दा नंखायनो सारा आसामनि जाहाथे बर' फिसाफ्रा बेवहाय बाहागो लानो हायो, बिनि थाखाय जोङो जि सुपार 50 बेखौ सुपार 100 खालामनाय जागोन आरो 50 बिटिसि नि थाखाय, 50 बाहेरनि थाखाय।